थेवबो डिफेन्स दं जाहैबाय आइएस केटेगरि एसएस केटेगरि आरो जेनेरेल नङा होमबा जेबो नङा आंबो डिफेन्सआवसो बुंदों बेसेबां गिदिर केटेगरिनि साख्रिखौ मोनो जों बायदि खालामनोसै नामा बेखायनो आं बेफोरबायदिखौ हास्थायखायाखै आरो जेसेबांखि गिदिर साख्रि जाया मानो थांखियाथ' मोनसेयानो जिउखौ फोथांना लाखिनाय जायखिजाया आदै आं मोनसे सानसेसो फैदोंमोन मा खोथा गोनां आं गाबोन न'आव थांब्रबनो सानदोंमोन थांबानो जाबाय सानबेसेसो जागोन सानसे थानानै फैफिनगोन दे थांना फै आंबो थांफा जाया होमबा मानो थांफा जाया जानो नोंनि गोसोसो दा आरो आं ओंखारबानो जाबाय समफोर फैयोबा गारिखौ लांबानो जाबाय आदा फैदों जानो मोजां दंथ' औ बेनो आंनि बिनानाव बिबारि फैदो फै बेनोलाय थ' सोरजि फै दा आवरिया न'खौ मा नायनोब्रा जायो जिरायदो दे जागोन दे जानो आफाया न'आव गैया नामा दङ सानसेखाय दा आलासि फैदों होननानै आलासिफ्रा दै लोंगौमोनदां लाबोदां मा आच्छा गोहोम नोंनि आदा गेदेरा आजिखालि फैथारला नामा बाजैनि थाखायनो गोरोन्थि बुजिलांबायलै बियो मोजां ना आदा औ बबावसो थाङामोन नोंलाय आदैनि खर' मालिस खालामदोंमोन आलासिफोरना आदा बिसोर सोरबादिथो मोनदों नोंलाय औलै आलासिसो जोङो थां ओंखाम संथां जोंनो माबार दे उन्दैनिफ्रायनो जोंनावनो थायो मानसिया एसे थथला बिसोरनो आलासिया औ आफा दे बेनो जोंनि आफाया जागोन सोर जाखो आलासिफ्रा नैबे जोंनि मालिकनि फिसाला आरो बे फिसाजो जोंहानि न' नायनो होनना फैफादों हामदों जोंनि गोबाय गिजि न'खौलाय मा नायो बेनोलै न' दैया बे जोंनि मालिकनि फिसाजो सोरजिला आरो बे मालिकनि फिसाला दैमालु आदाया लोङा लाबो थांनायाव ओंखाम ओंख्रिफ्रा माबा सहैदो थां गोजाननिफ्राय फैनाय उखैबाय बि दाहालागै जेराव हांसोरखौल' लांफाथां एसे आराम खालामदो नांलाया जागोन फैना गोजाननिफ्राय फैनाय आथिं आखाइ सुनानै एसे आराम खालामदो दे मा एसे आराम खालाम नांला खोमालै हैथ' थां गोजाननिफ्राय फैनाय आथिं आखाइ सुब्ला एसे मोजां मोनगोन फै आयं दे थाथ' होनबा दे आदा मा फैनाय मा बाजैखौ लाबोखाबायना लंदा मा फैलाय मा खामानि मोनसे जायगायाव थांनांगौनो बावहाय गेरेट मास्टारनिसिम लेखा दंना गैया हागोन आरो नों बुंबाय जोङो सहाय मोनसे नांगौ होननानै हागोन ना हाया मा सहाय सासे मानसिखौ बुथारनायाव सहायजों बिनांगोन आरो सों बे मानसिखौ बुथारनायाव बेसेबां रां नांगोन जागोन मिथिबाय बेसेबां रां नांगोन नों सों थां दिनैनो थां आंजों थानो हानाय नङा खोमालै मा खामानि दं बे दस्रा खामानि दं बिदिब्ला गाबोन थांनो हागोनथ' थांखानांगोन थां आदा मा
नोंथ' साख्रि मोनब्ला थांसिगोन ना? थांनायाथ' थांनांगोन साख्रि मोनब्ला। नों माबा होनो? जेबो बुङा। सम सम फैबाय थागोन आं दे। दे सम फैबाय था। औ थांनोसै। औ। न'आव थांफिननायाथ' लज्जानि बाथ्रा नङा फिसा। मा मोखां लाना थांफिनजोबलाय दालाय? मा जानानै नोङो मा बुंनांगौ मा बुङो? बिदिब्ला नोङो फिसा हिनजावखौ लाखिनानै रुनाय जायो ना मेनाय जायो जा? आं नाथाय गावसोरखौ बादा होनो गैला। थांथोंसै बे हारसिंब्लाबो। आफा नों बिदि खालामनो दासा। फिसा हिनजाव हौवानि फिसाखौ अराय सम गादबना लाखिनो जानांगौ। जाय गावनि गोरोन्थिखौ मोनदां मोना बे संसार थिखुलि नायनोसो जायो फिसा। गोरोन्थियाथ' नोंनियाबो द्लामै दङ। खालि गावनि गोरोन्थिखौल' नुयो मालायखौ नुवा। नों सिरिखा। अराय समानि गुसु मेलेमखौ नों गुदुं खालाम जानांगौ। फिसा हिनजाव नों जावजिजों थांफिन। नों जुदि संसारखौ मोजां हास्थायोब्ला गाबोन नों थांफिन। थां जावजिखौ बुंहै गाबोन सानैजों थांफिनगोन होननानै। थां गुबुन थां। गाबनाङा फिसा थां। संसार जानाया गोरलै नङा फिसा, गोरलै नङा। दिनै थांलिया गाबोन थांनोसै। खोमसै नोंखौ नेनानै आं गोबाव जालांबाय। नों जुदि थांथारलाब्ला नों थादो। फिसाय होनना सिनायोब्ला उनाव थांदो। आंबो थांफागोन। आं मालाय बेयाव मानो थानो। गोरोन्थिया जालांबाय खोमसै। दा गोरोन्थिखौ मिथिनानै गोबाव दा खालामसै। आफाया बुंदों गाबोन थांनो। आफायासो बुंदों नामा? औ फिसा दिनै रायलाय होनलाय गाबोन सानैबो थांदो फिसा। जागोन आफा। मोजां साननायखौ मावनो सम नांगौ, धैर्य नांगौ देमाल। गाज्रियालाय दान्दिसेयावनो जायो। मा खालामनो जोंना साननायाल' समा थाङो। नंगौ आरो। बाबु दैमालु मा आफा? ओरै फैलाय सानैबो। माबा खोथा आफा? गाबोन हाजो फारसे बेरायहैगोन। ओंखार सानैबो। सिखार खालामगोन नामा? सिखाराव माने ओरैनो बेरायहैगोन। जागोन दे। गोहोम नोंबो ओंखार। ओंखारगोन दे। फुङाव थांगोन नामा आफा? फुङावनो माने साहा आरि लोंखांनानै। जागोन दे। थांनोसै आफा। दे थांदो दे। मोजाङै थाहैदो। बेफोर खोथाखौ जेबो दा सानसै। न'आव थांनानै न'फोरखौ मोजाङै सालायदो दे फिसा दे। जागोन दे आफा। आफामोनखौ जोबोद दुखु होनाय जाबाय। गोसोफ्राव दुखु दा मोनसै। जेबो नङा। नोंसोरल' मोजां थाहै। नोंसोरनि मोजाङानो जोंनि मोजां। जों मोजांखौनो हास्थायो अराय सम। थादो आयै। दे थांदो फिसा मोजाङै मिलायनानै फै। थादो आफा। दे थांदो फिसा। आयै थादो। मोजाङै मिलायनानै फै फिसा। गेजेर गेजेर सिफिहर फिसा। दे। थांदो थां। आफा। माथो दैया गजोब्बायलै। माबेसो मारिया? मारिग्रायानो गावबायसो नै माथो। होमब्लाथ' दैखौ लायफिनबावनांसिगोनसो बे। लायाखैनो। बाबु औ थां दैखौ लाना फैदो थां। आनै फासथा हरलाय। थाब फै। आंबो थांनांगोन नामा? नांलालै। आनै ओइ खमार थाइसेहर आंनो। लाबो। जागोन। लाबो।
दैमालु दैमालु होजों फैलाय एफा गोबाव जानामोनथ' दैखौनो खाथियाव मोनाखै खोमा निजा थाखानानैलाय मा दै मोना जानोब्रा जों थांलाय एसे नायस'नानै फै र' नायस'ना फैनोसै आं एसे थांलाय एसे नायस' बे मोननैखौबो होनो हायाबोला जिउखौथ' होनो हागोन ना दाना थमराबो थाबथाहैबाय आरो आं खोथासो बोरैबासो जाबाय मोनबाय दे जानो आंबो बोरैबासो मोनथारबाय माथो गोसोखौ आय' थां सिलायखौ लाना फैलाय थारा लायना फै आं एसे नायस'नानै फैनि माबार लाबो माबार दाबो लाबोआ न' र' नोंसोर थाथ' आं नायस'नानै फैनि जों माला सोरजों थाबावनो माया जानो नोंसोरखौलाय माया जानो जोंबा सानैजों थानो गियो आरो थाथ' आं एसे नायस'ना फैनि थादोलै दे बाजै थांसै दे थांसै दे थादो दे बाजै थादो दे थादो दे खिथेरखौ लादोंब्लाबो आं गोसोखौ एसे मोजां मोनाखै आरो नों आंखौ बादा दाहोसै आंखौ न'आव थांनो होदो माथो दिगदार मोनखो नों समा थांबाय थाब्लाथ' नों गोसोखौ मोजां आं बेनि सिङावनो बाबु दैमालुखौ नोंनि आफामोनखौ लिंना लायनो थिनो बिदिब्ला दैमालुआ जोंहानि आफामोनखौसो लिंना लायनो थांदों लोगो लोगोनो लाफानोबो बुंखाबाय आं मानो लिंहरखो आफामोनखौ आदै बेफोर गासैजों रायलायनो दुखु सुखुनि रायलायनो आरो नोंनि आफामोनखौ जोंहा रावबो सिनायलायनाय गैया बेनिखायनो सिनायलायथावथाव आलासि जानाय बायदि लिंना लायनो थिनो माथो थांलाय फैलाय थानांगौथ' आरो मोनसे गिदिर बाथ्रा रायलायनो सानदों आं नोंनि आफामोन नोंहा जुदि गोसोआव बेरायखायो मा बाथ्रा बे नोंनि आरो आइ सोलिनाय इयुन संसाराव नंखायबो नङा खामायदो थां आं मानो थाखोमाहैबावनो आदै आरो मा आदै पुलिसा आंनि थाखाय फैदोंब्ला आं मानो थाखोमाहैबावनो जा जानांगौ आं हमजानानै साफा जानाया मोजांसो सोरखौबा नागिरदोंमोन नोंथाङा आच्छा नोंथाङा नामा सम्बारि बसुमतारी आंनि सम्बारि बसुमतारिया गोहोमानाय सेंग्राजों नोंथांनाव थायो आंनो गोहोमा गोहोम ओरैबायदि
उरखाव बसुमतारीखौ मार्डार खालामनो थाखाय नोंथांखौ जों एरेस्ट खालामफैदों। एरेस्ट खालामदो रथ' दारगावबाबो नोंथाङा माबाफोर बुंनांगौ दङ? औ बुंनो हासिगौ। सासे मार्डारार आरो बिदि जाकेट बुथारग्रा मानसिनो नोंथांमोना बान्थासो होनांगौ नाथाय दुखुनांथाव बाथ्रानि बेखौ साजासो होनाय मा खालामनो आयेनारि बेखौ बुङा जेसेबांसो गिदिर मार्डार एबा दाखायदानो जाया मानो बेखौ जों हमनानै गथायनानैसो होनांगौ आरो जेल एबा फासिया बिहिर सालायावसो जागोन। होमब्ला हादोरनि गुन्दा दाखायत मोसाफोरखौ सोर दबथायनो बेफोरखौ दबथायनोथ' सोरखारनिबो लाखिगासिनो दङ ना। आंखौ निमाहा नोंथांमोना दबथायनो हायिनि थाखायनो गोहोमा गावनो बे खामानिखौ मावनांगौ जादों। उरखाव फिसाया बिनि बिमाखौ गावथारनायनि फिथेरखौ उरखाव बायदि लांसिना फिसालानि सायावनो दिनै लानांगौ जाबाय नाथाय बिनि साजाया उल्थासो जाबाय। नोंथांनि खोथाफोरखौ आङो बुजिजोब्बाय नाथाय आयेनखौथ' सोलाय हाया जाबाय नोंथां। नंगौ आरोसिम नोंसोरखौ गाबनाय नुब्ला आंनि गोसोआबो गावो। जागासिनो नोंजों मानसिखौ थांदों नों मानसिखौ थादों औ आइखौ कलेक्टरखौ आं दिनै मानसिनाव खुनि जायगासिम लानांगौ जाहैबाय आफा नों आंखौ निमाहा होदो आफा बेफोरबायदि फाफ्रा आंखौ जेबो खालामाया नोंखौ आं मा बुंबावगोन नों बावैसो नों साजाखौ मिनिटै रुजुननानै लादो साजाखौ मिनिटै रुजुननानै लादो आफा जेसेबां गिदिर साजा जाया माने आफा आं रुजुनना लागोन आफा थेवबो इनायखौ मुलुगनिफ्राय फोजोबस्रांनो आं अरायसम गथार थागोन आफा नों फैफिनबायना आदा औ फंबाय दङ आं न'आव थायोमोनब्ला हयथ' बेफोरबायदि बिखा गावनाय जाथाय जानो मोननाय नङामोन फंबाय नों दुखु दाजासै आदा जाजानांगौ जालांबाय नों आफा आरो बिनानाव सासेखौ मोजां नायदो नों जेबो जिंगारासै गोहोम आं थासान्दियाव नोंसिनि न'खराव जेबो दुखु जानो मोननाय नङा गोहोम गोहोम दाना आंखौ बयबो मिनि खुसि बिदाय हरदो जागा फिसाज्ला जागा आं जोंनिफ्राय गखांनायनि उनाव नोंखौ फिन लोगो हमफैनो हाफैदों आंनि फिसा सुजिलाया नोंखौ अराय सम नेनानै थागोन नेनानै थागोन गोहोम औ दे नांगौ लाना फै मानसिया थादो सोरजिला थादो गोहोम